सिलायजों गावबाय आयौ हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नै आङो दा ओंखाम संग्रायावहाय नै खामानि मावगासिनो मा खामानि मावदों आङो नै बेयावहाय नै फिथा बानायगासिनो नै आङो कुकारावहाय होमबा जानायजोंनो ब्रेकफास्टजोंनो नोंथांमोनखौ बरायलायबाय आंनि चेनेलावहाय होमबा नायलांदोलाय दिनै फुंनिफ्रायनो मा जागोन मा संगोनलाय होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लांग्रोदो बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा आङो फिथा सावगासिनो हो ओमफ्राय नै बेबायदि नै फिथाया अफाय सावदों बेयावहाय नै साखिनियावसो सावदों आरोना कुकारावहाय नै बे अन ओमफ्राय बेयावहाय मेथाइजों सिबिंजों लगायनोसै फिथाजों जानो थाखाय नै बुट एवखाबाय नै बुट आलु गरम गरम नै दा बानायबाय थाग्रोसै ओमफ्राय जानोसैलाय आरोना होमबा लोगोफोर दिनै मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजों दा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो थ' होमबा आं बानायनानै लाग्रोसै दे ब्रेकफास्टखौहाय आयाव नै उखुन्दै फैजोब्बाय बानायनायावनो ओंखाम जागासिनो नै सासे ओमफ्राय थांलाय फैलाय ओंखाम जानायाबो नै नायनि मा ओंखाम जादों नोङो नै ओंख्रिया बेना जोबजोब्बाय नै ना मागुरमोन ना मागुर बिदै दे जाद' फिथा जानोसै ओमफ्राय ओंखाम जाखांनानैसो दे जायो दा जायो होनदो दे दायोसो औ माम जादों होन नै जादो नै लास्ट दंखायो दा खुगायाव दङ दै लोंसैनो दै Abinya gede sih. Abinya gede sih kada. मा नों मोजादों गुदुं ओरै थोरसियाव दोनहा बोरैबा होदो Mami kan gak bisa. Lagi insan celak ya wah. Oh my god. Hai anda berdua hai anda bilang. nggak dua जानो लुगैनानै पर'था लायहोदोंमोन खाथियावनो Laiknya sedikit deh. Laiknya sedikit. aku लायग्रासो लायग्राया नै नुजाफैदो ओरै गावखौ खिथानोसैदों नै लायग्राया सोर खिथा होननानै बुंदों Gaya oke. ओंख्रिया Urus ya. Seru bobeyao फिथा लासै Saya balik. दल'खौनो थायाहाय बियो Awalnya menjaga. माखौसो फिथा जाखांबाय मालाय बाबा गैया दिनैहाय बाबाया माबायाव थांदों Habis kalian menjam. गारि सार्भिसिं खालामहैदों ओमफ्राय दा ओंखायनो बे गैयाबा जोंहा जानला मानला जालाबायनो हायो आरोना नङाबाथ' बाबा थाबा माने बेदर नङाबानो जाया बेना खिन्थु जोंहा जालाबायो आरोना बेदर गैयाबो ओरैनो ओंखायनो जानला मानला जेबो जोंनो ओंख्रि नाङा न'आव थालाबायनायखौनो नागिरलाबायनानै जालाबायो जोङो जै बाबा गैयाबाथाय ओंखायनो दिनैबो माबा मोनसे खालामसैलाय निरामिसखौनो नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर आं मा संगोन दिनै Orang ada. हा मा संगोन दाल फ्राय खालामसै आं Gede kemudian lah. Ma mana kan? ओमफ्राय बेजोंहाय माबा मा बानायबावनो बेखौ हा औ बाबा नोंखौनाव अमा बेदर सेरसे दो एवनायल' ओंख्रि गैया ना माथो ना जाला दायो हा नंगौ फैसा दाना गैलालायना रागा जोंनाया नायनि मारै रागा जोङोमोनलाय
आयु आयु थांनो आंखौ होखारबाय अबे थांनो आङो अबे थांनो थांलायबाव नाहरलाय रागा जोंनाया गावखौ हमथानायनि आयौ सिलायजों गावबाय आयौ अमानि खुगाया माबायदि जायोमोनलाय है गुजुदों दे मुलि लोंसै काप सिराप बानायसै अमानि खुगा नायनि अमानि खुगाया माबायदि बावमोन मुलि लोंसैनो औ दे लोङा अमानि खुगाया माबायदि जायो खिथालाय नायनि ओरैसो ओरै नै बेयाव खिथाहर औ दे बिदि जायो मैला जोब नै मैला जोब मानसिया मा जाखो बे रागा जोंनाय जादों इसोर रागा जोंनाया गुस्थियानो गैला गोलैनोसै सिरिनोसै बबे थांगोन नोङो देखायफिनलाय रागा जोंनायखौ नै नोंनि रागा जोंनाया माबायदि मोनलाय देखायफिनलाय आयु बिदिनो दा होमबा लान्चनि रेडि खालामनोसै बयल दालि बयल खालामखांबाय बांद्राय रुइहोजोबाखै बेखौहाय एसे थाबाय आरोना बियो दा बेखौहाय आरो खामानि दंबावो बेयावहाय संख्रि एसे होखाबाय ओमफ्राय तेजपात होनानै रुदों नै लोगोफोर बे दखानाव थांनि जोङो ओमफ्राय नै दखानाव थांनायनि सिगां नोंथांमोना आं मोनसे जिनिस देखायनोसै जा मोजां नै नाहरदो नै जि साइज नुहुरखायो माबायावहाय रियेलाव जि गिदिर नुखायो बेयावसो फिसा नुहुरबाय आरोना मोजां नुहुरदों ओमफ्राय नै लोगोफोर मा होनो जोंहा बे ड्रागन फिथाइ गायनोहाय हाखर खुरखाबाय नै बेयावहाय थंब्रै नैबावनो गायगोन आरोना नै बेयावनो गायगोन आरोना नै हाखर खुरनानै दङ ओमफ्राय नै बेयावहाय दाबोनो गायसननो मोनाखै माने खुन्थियाबो दंखायोना खुन्थिया थंब्रै गायनानै दोनहरखानोसै आरोना उनावहाय माबानोसै ओमफ्रायहाय दा बेखौनो सिन्था जादों आरोना नैबे नारेंखल बिफाङा
माबा मा होनो मामोनलाय बेयो सारअन्थाइ गावनायमोन ना सारअन्थाइ गावनाय हनै थैबाय आरो ओमफ्राय बेखौ दानफायग्रोनो सानदों नङाबा उनाव दानफायनायावहाय बियो नांफैबा दिगदार जागोन ना बेफोराव जुदि गायखानानै थायोबा ओंखायनो बेखौ गायनायनि सिगांनो बेखौ दानफायग्रोसै नामा होननानै सानगासिनो आरोना दा सारअन्थाइ गावनायफोरखौथ' दोनबाय थानो नाङानो ओरैनो बेनि फिथाइफोरखौबो जानो नाङा थैखाबाय बियो ओमफ्राय थैनाया बेखौ दानफायग्रोनानैसो बेखौ गायनोसै आरोना ड्रागनखौ दा बेखायनो नोंथांमोनावहाय मोजां साजेसन लामारसै आङो दा बबेनिखौ लाइमारनो जादों आङो बे आसाम फुड फरेस्टनिखौ लाइमारनो ना ओरै माखासे आगैमोना बुंहरदोंमोन नालाय सिलिफारायावबो दं होननानैहाय दा मोजां जोलै नांगोन आरोना मोजां जोलै जायखिजाया मोजां फिथाइ मोननो हानाय थाबनो मोजाङै मोजां दा बेबायदि जोलै मोनोबानो मोजां जाथारसिगौ आरोना ओंखायनो अबेनिखौ लायनो दा कनफिउस जानानै दंगासिनो दा बेखौ हाखांबानो माने बेखौ गायनानैहाय गायथारसै सानगासिनो आरोना दा बबेनिखौ लाइमारनाय जायो बेखायनो नायनोसै दा उनावहाय मा खालाममारनाय जायो जायखिजाया गायगोन आरोना बेवहायनो गायगोन होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नै आङो थारमाने भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामनो सानबायमोन खिन्थु आरोबाव माखासे कुइसन्सनि एन्सार होनो होननानै आं फैफिननाय जाबावबाय आरोना लोगोफोर आङो भिडिअखौ दहायनो एन्ड खालामनो सानबायमोन हो ओमफ्रायहाय दा नै कपि टिकिं खालामबाय थानायावहाय माने गोसोखांबाय आरोना आङो ओमफ्राय नुबायबो नालाय माखासे कमेन्ट्सफोरखौहाय ओमफ्राय बेनि रिप्लाइ होखानोसै आं होननानै साननानै थाबाय आरो साननानै लाबोनाय जाफिनबाय आरोना ओमफ्राय दा बेखौनो नोंथांमोनजोंहाय आङो शेयार खालामनो लुबैनानै दा मोनायावहाय नै फैफिननो लुबैनानै फैफिननाय जाबाय आरो माखासे मिन्थिनो लुबैनाय सोंहरनाय दंमोन नालाय बेखायनो आङो बेखौ खिन्थानोसै होननानै सानदों दा फेमिलिनि बादैहाय माने जोंहानि बाबा मा मावो बेखौ आं सिगाङावनो खिन्थाखाबायमोन ओमफ्रायहाय आरोबाव बिदामोनहा बबेयाव थायो बेखौबाबो आङो खिन्थाखांखाबायमोन माने नुवा नालाय बेयावहाय न'आवहाय बेखायनो खायसेया सोंहरो आरोना जे माथो नुवा माया होननानैहाय बे बियानैखौल' नुनाय जायो नालाय बाबु गेदेर होननानै खिन्थाबाय थायोना आङो ओमफ्राय बेखौल' नुनाय जायो नालाय ओंखायनो खायसेया सोंहरो आरोना बबेयाव थायो होननानैहाय खिन्थु आङो सिगाङावनो खिन्थाखाबायमोन दे आङो थांखांखाबायबो ओमफ्रायहाय बेयावहाय माने न'आहाय आलदायाव नालाय थारमाने बेयावहाय 2020 आवहाय जेब्ला लकडाउन जादोंमोन आं सिगाङावनो खिन्थाखांखाबायमोन बाबुआ जोंनाव थाफैनाय जादों माने माखासे बैयो लकडाउन समावहाय माखासे अनलाइन हरनांगौ मानांगौ दंमोन नालाय ओमफ्रायहाय बेयावहाय माने बिसोरो रोङाखैमोन आरोना ओंखायनो जोंनिफ्रायनो फैनानैहाय बेयावनो माबानायनो थानाय बिदि थानाय जाबाय आरोना बिबै बिबौजोंहाय ओमफ्राय दा बैयावहाय आलदा न' दंबावखायो बेखौहाय थारमाने सासे माबानि हारसानि न'खौनो लुखानाय न'खौनो बायनानैहाय लानाय जादों आरोना ओमफ्राय बेयाव बिसोर थाबाय ओमफ्राय दा बेनिफ्रायनो 2020 बाबुआ जोंनाव थाफैनाय जायो आरोना जोंनाव माने बिबै बिबौनि न'आवहाय ओमफ्रायहाय दा बेनो ओमफ्राय दाख्लैबो आङो खिन्थाखांखायोमोन बाबाया दा साख्रि मावोमोन बेनाबो 2020 आवनो रिटायार जादोंमोनदां 2020 बिदियावनो रिटायार जादोंमोन माबायावहाय भेटेनारियाव मावोमोन भेटेनारियाव सुपारभाइजार बिदि मावोमोन आरोना भेटेनारियाव मावोमोन ओमफ्रायहाय बेनो ओमफ्रायहाय बेखौ खिन्थाखांखाबायमोन आङो ओमफ्राय मोनसे खोथा बेखौ खिन्थायाखैमोन आरोना बेनो जाहैबाय बिनानावनि फरायनाय बेखौ सोंहरदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौ सोंहरनायखौ आङो ओंखायनो सोंखानायलाय बेयाव खिन्थानोसै होननानै सानबायमोन आरो आङो बिनानावा बिएससि फरायदों बियो जुल'जि डिपार्टमेन्टावहाय बेनिफ्राय मास्टार डिग्रिखौ लायासै मानो होनना बुङोब्ला बेहा टिचिं लाइनावहाय गोसो गैया आरोना ओंखायनो बियो माने मास्टार डिग्रिखौ लायासै ओमफ्राय जेबो लायासै बेनि उनाव बियो APSCनि थाखाय प्रिपेरेसन खालामबाय बेनि उनाव नै बियो दा प्रिलिम्सबो पास जानानै दङ ओमफ्रायहाय मेन्स होदों आरोना दा बेनोसै बेखिनि फरायगासिनो दं नोंथांमोनाबो एसे प्रे खालामना होबानो जाबाय थाब साख्रि मोननो हायो एडमिनिस्ट्रेटिभआव माने साख्रि मावनो गोसो जायो आरोना बियो थ' बेखिनियानो दिनै आङो रिप्लाइ होनो साननायाहाय नोंथांमोननि जे सोंहरनाय थ' बेखिनिखौनो लाबोनो थाखायनो आङो दा मोनायावनो अखा खोरोमगासिनो दङ ओमफ्राय मोनायावबो नोंथांमोनजों रायज्लायनोसै होननानै फैफिननाय जादों आरोना बेखिनियानो लोगोफोर जायफोर मोनथियाखैमोन बेखिनिखौनो आङो खिन्थाफिननाय जाबाय होमबा जोंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं